बृन्दाबन ब्रह्म आङो क'क्राझारनिफ्राय बिलं खालामो दिनैहाय जोङो बेवहाय अदालगुरियावहाय मोनसे जोङो मिटिं खालामदों बेवहाय मिटिंआव नुजाफैदों दिल्लीनिफ्राय सासे आलासि जोङो एक्चुअली मिटिं खालामदों होननो थाङोबा जोङो मोनसे कम्पानि मोनसे बिजनेस जिथुनाखि बिजनेस अपरचुनिटिखौ जोङो दिनै यं माने जोङो सेंग्राफोर बा दिनै गुड हाउसवाइफ माने बयनिबो थाखाय बे अपरचुनिटिया हाउसवाइफ बा दिनै जब मावबाय थानाय साख्रि मावबाय थानाय थ' बयबो बेवहाय पार्ट टाइम हिसाबै स्टार्ट खालामनो हायो आंबो बिदिनो बे बिजनेसावहाय पार्ट टाइम हिसाबै स्टार्ट खालामदोंमोन दिनै बे जाहैबाय मोनसे कम्पानि नामा जाहैबाय सर्वश्री हार्ब्स प्राइभेट लिमिटेड होनो बे कम्पानिया हेड अफिस नायनो थाखाय थांबा कलकातायावहाय आङो बिदिनो 2 मान्थ आगोलावहाय कलकातायाव थांनानै फार्स्ट अफ अल नायग्रोदों जोङो नायखांनायनि उनाव नैबे बिजनेसखौ जों स्टार्ट खालामदों बुब्लि आरो बड'लेण्ड बुब्लि आरो SM निउसनि बेवहाय नुजाफैदों बिनि थाखाय बहुत गोजोननाय थादों बेवहाय जोङो एक्चुअलि अदालगुरियावहाय जोंना टारगेट दङ जे जोङो मेक्सिमाम मानसिफ्रानो जाहाथे हेल्थ दा नायनो थाखाय थाङोबा बहुतनानो हेल्थनि प्रब्लेम जायो मानो होनबा जोङो मेक्सिमाम केमिकेल बा मेक्सिमाम मेडिसिन होननाय बुस्थु जों इउज खालामगासिनो दङ दा सर्वश्रीनि मेन टारगेटआ जाहैबाय टटेलि हार्ब्स माने टटेलि हार्बल प्रडाक्ट्स बेवहाय होदों माखासे हेल्थ साप्लिमेन्ट पार्सनेल केयार माखासे हम केयार किचेन केयार ओमफ्राय माखासे एनिमेल बेबि केयार एग्रिकालचारनि प्रडाक्ट्सखौ लानानै जों बिजनेसखौ मावदों बेवहाय दा अदालगुरियावहाय जोङो 9 तारिखआवहाय दखान मोनसे अपेनिं खालामदों बहुत मोजां मोनसे सोलिगासिनो दङ बिजनेसा आरो बेवहाय आंबो जास्ट 2 मान्थआवनो बहुत मोजां मोनसे इनकाम खालामनो हादों आरो बेजों लोगोसे आङो माने मेन टारगेटआनो जाहैबाय जाहाथे जोंनि बर'फ्रा जाहाथे बे बिजनेसखौ माने दानि जुगाव नायनो थाखाय थाङोबा जब नागिरबाबो माने मोननो थांनो नागिरला बहुत टाफ जाबाय बेनिखायनो बे बिजनेसखौ जोङो एज ए केरियर हिसाबैबो दा मावनो हायो दा बेवहाय नायनो थाखाय थांबा जोङो मा बेनिफिट मोनगोन होननो थाङोबा जोङो फार्स्ट अफ अल जोंनि हेल्थआ मोजां थागोन हार्बल प्रडाक्ट आरो प्रडाक्टआ गेरेन्टि गोनां प्रडाक्ट जोङो हेल्थ साप्लिमेन्ट जिमान इउज खालामगोन बा जिमान हेल्थ साप्लिमेन्ट बेवहाय दङ जोङो जुदि प्रडाक्ट इउज खालामनानै जोङो जुदि मोजां रिजाल्ट मोनाखैब्ला जोङो प्रडाक्टखौ होफिननानै फैसाबो लाफिननो हायो बेवहाय माखासे बिजनेस अपरचुनिटि दङ जोङो जास्ट खालि दुखानखौल' सोलायनांगौ ओरैनो नायनो थाखाय थाङोब्ला दुखान सोलायनानैनो जोङो प्रडाक्ट्सखौ जास्ट खालि जिथुनाखि जोङो बेलेगाव जायोमोन बे प्रडाक्टखौनो जोङो जास्ट सोलायनानै बेवहाय जोङो सर्वश्रीयावहाय जोङो जानांगौ होमबानो बेवहाय बहुत मोजां मोनसे सुबिदा दङ बिजनेस अपरचुनिटि जिथुनाखि बिजनेस अपरचुनिटिखौ मावनानै जों गावनि लाइफ गावनि जेनेबा ड्रिम्स गावनि सिमांफोर थायो माखासे बे ड्रिम्सफोरखौ जोङो फुलफिल खालामनो माने हागोन थ' बिनिखायनो जोङो दा बेवहाय मावगासिनो दङ दिनै बेवहाय मिटिङाव नुजाफैनो हादों बिदिनो खमसे खम 50 जन बेवहाय नुजाफैनो हादों बे मिटिङावहाय बहुत गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समावहाय बे अदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो नेक्स्ट नभेम्बरावहाय जों प्रग्राम लाबोगोन आसा खालामो बयबो जाहाथे बे बिजनेसखौ मावनानै गावबागावनि सिमां गावबागावनि आनएमप्लयमेन्टनि जिथुनाखि जोंनाव समस्या जानानै दङ दा जोंनि आसामाव होन बा जोंनि बे BTR आवनो होन थ' बेफोर जाहाथे माने मानसिफ्रा बे बिजनेसखौ मावनानै जाहाथे बयबो इनकाम खालामनानै गावबागावनि लाइफखौ गावबागावनि ड्रिम्सखौ फुलफिल खालामनो हायो आरो माखासे बिजनेस अपरचुनिटिखौ नोंसोरो मिन्थिनो थाखाय जोंनाव बेवहाय अदालगुरियावहाय एसपिआर जुनियर कलेजनि गायावहाय मोनसे स्टक मोनसे दुकान 1.5 लाखनि लानाय जादों बेवहाय फैनानै मोजाङै माने नोंसोरो सारमोना माने नोंसोरो बयबो बे बिजनेसनि अपरचुनिटिखौ खोनासंनो फैनो हागोन बेवहाय नायनो थाखाय थाङोबा सर्वश्रीयावहाय प्रडाक्ट्सफोरा मेक्सिमाम 95%आनो बाय 1 गेट 1 मोनसे बायबाथाय मोनसे फ्रि दङ बेवहाय ओमफ्राय बेवहाय जोङो माखासे प्रडाक्ट्स दङ MRP निफ्राय जों डिसकाउन्टआवहाय मोनगोन खमावबो मोनबाय जोङो बाय 1 गेट 1 बो मोनबाय बेजों लोगोसे जोङो बेवहाय बिजनेस मावनो हाबाय बिजनेस प्लाना मा बे जे खामानिखौ जों मार्केटाव मावगासिनोखा जास्ट खालि जोङो इनफरमेसन मानसिफोरखौ रिकमेन्ड खालामनांगौ खिन्थानांगौ हेल्थनि थाखाय फार्स्ट अफ अल बेना हेल्थआ मोजां थागोन बेजों लोगोसे बे मोनसे इनकामनि अपरचुनिटि मोनगोन आरो बेजों लोगोसे डिसकाउन्ट मोनगोन थ' बेजों लोगोसे दा जोंनो बेयाव थाबोनाय सासे मेडाम दङ मेडामा एसे खिन्थागोन मेडामाबो दिनैहाय बेयाव फैनानै माबादि मोन्दों एक्चुअलि दिनैहाय बे मिटिंखौ एरेन्ज खालामनानै बहुत गोजोननाय मोन्दों बेवहाय फैनानै आरो बहुत मोजां मोन्दों बिदिनो दिनै बेवहाय आलासि फैदों आरो दिनै मेडाममोन दङ जायनाखि बे सिस्टेमखौ मावनानैनो गावबागावनि ड्रिम्स फुलफिल खालामदों दिनै मेडामा अलरेडि जब मावो खिन्थु जब मावनायजों लोगोसे दिनै बेवहाय पार्ट टाइम हिसाबै स्टार्ट खालामदों बिजनेसखौ दिनै ओरै मेडाम दङ मेडामा हाउसवाइफ खिन्थु हाउसवाइफ जानानैबो दिनै बेवहाय पार्ट टाइम हिसाबै मावनानै दिनै इनकाम खालामगासिनो दङ थ' मेडामनिफ्राय एसे खोनासंनि